Apa? औ Nini Waifa Susmita. Susmitani husbandआ नों. नंगौथारा बिदिब्ला टुपुजों नोंजों जोंनि मा जायो फिसाजो. फिसाजो माने चिल्ड्रेन जायो रावा ना नङा होमबा नंगौ नङा बिदिब्ला आंनि मुङा मा बसुमतारी. आरो नोंनि माद्रासनि मुङा सुस्मिता बसुमतारी. बे निम बिफाङा गोलाव जादु रखम बिफां जासिगोन. बे निम बिफाङा बिफाङावनो गोग्लैयोबा नों मिथिखायोनो माथो रज'जिबखौ प्लान्टखौ मोनबेसे थाखोआव राननो हायोबा मोनब्रै. दे बुंलाय थुबजा बिफां हांसो आरो बेन्दों बेन्दोंफोरा माबादि जायोबा बिसोरो बिसोर हारसिं गसंनो हायो ना हाया हाया बिसोरनि मोदोमा बिफां मोदोमा लोरबां जायो ना बा औ बे मा बिलाइ आंबो मिथिया बबे बबे हाग्रानि बिफां बियो बिनि मुंखौ आसामनि हादरसायारि बिफांनि मुङा मा हलं आरो बयनिख्रुइ गोजौसिन गांसोनि मुंखौनो बुंनो हागोन ना मा बयनिख्रुइ गोजौसिन गांसोआ माबा औवा बाम्बु ना बा औवाजों मा मा बानायो नों बुंनो हागोन नाबा एसे बुंलाय मोननैसो हागोन न' दाला सान्द्रि दालाखौ मा बुङोमोन संग्राय बुङो राबा मा बुङो संग्राय बुङो दा दै